Hi guys, welcome to my YouTube channel SB Motovlog. So guys, बहुत गोबाव जाबायमोन बेरायनो थांथाराखै दिनैसो बेरायनो थांदों आरोना थांगासिनो बेरायना फैनो फारसे बहुत गोबाव जाबाय दिनै थांबाय दं आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों होनबा गाइसमोन स' गाइस लोगो सासे दं दा लोगो लाना थांग्रोनि ओरैनो आसोला न'आव दं खोमा सातथालाय लुगैसै स' जों सानै थांगोन लोगो सासे दं बाव करन दं ओमफ्राय आं जों फार्स्टआव थांगोन जालानि उनाव थांगोन सिमलानिफ्राय नायनोसै बहा थांनाय जायो मम'बो जानो थांनो हागौ गेरेन्टि गैया बहुत गोबाव जाबाय थाङिया स' गाइस आं हाबग्रोनोसै सानाव स' नोंथांमोनखौ डाइरेक्ट दा मट'ब्लगाव लोगो मोनगोन स' नायलांबाय थादों होनबा गाइस जों दा थांगासिनो आरोना दा थांबाय दं हेल' गाइस जों दा थांबाय दं दा सिमलायाव हो गौ माता जों दा सिमलायाव थांगासिनो सिमलानिफ्राय नायनोसै बहा थांनाय जायो सिमलायाव फार्स्टआवनो बिजाब बायग्रोगोन जोङो माने एग्जामबो फैबाय दंथ' नै लोगोनि एग्जाम फैगासिनो आं माने खिन्थु आं आरो फरायला आरोना डिग्रिनिफ्राय गारदों आंबो दायो डिग्रि फरायगासिनो बिजाब बायनो आसला एग्जाम फैदो हांनायखाय स' गाइस नोंथांमोना गाज्रि मोना आं माने रेगुलार ब्लग होनो हायाखै रेगुलार भिडिअ होनो हायाखै आरोना आङो माने बर'बो बेरायनोबो थांनाय जायाखै नालाय सानसे आरो अखाबो हागासिनो ओमफ्राय दा माने सानदों आरो साननैसो थानानै आङो एसे गोजानाव थांनो बेरायनो सानदों आरोना नोंथांमोना नुनो मोनगोन माने नोंथांमोना गाज्रि मोना आरोना भिडिअ होयिनि थाखाय आं माने सानसेया बिराद हाथाराखै आरोना बेफोरबायदि रेगुलार भिडिअ होनो स' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांदो जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना गाइस जों दा थांग्रोसै सिमलालागि नायनोसै सिमलानिफ्राय आरो बहा थांनाय जायो थ' मम'बो जानो थांनो हागौ आरोना बहुत गोबाव जाबाय मम' जानो थाङाखै दावथारायाव दिनै नायनोसै मा जायो थ' गाइस नायलांबाय थादों होमबा P3 टप स्पिड नायनोथ' दिनै नायथ'ला दे हाया बे लामाया नै एकदमबारे गाज्रि लामाया जानाय नङा इयाव स' गाइस मालाबा दिन्थिगोन आं नोंथांमोननो P3नि टप स्पिडखौ बियो BS4 आरोना गारिया P3नि एग्राफ'बिकनि एग्रस लगायनाय दं नोंथांमोना मिथिखागौ आं सिगांनि ब्लगाव खोन्थिखांबाय बे बाइकखौ लोगोनिनो आरोना आंबो सानदों बाइक गंसे लाफिननो होननानै नायनोसै लानो हागोन ना हाया बेसे गोबाव जायो लानाया स' सिगांनि आंनावबो NS दंमोन NSखौ खिन्थु आं फानदों आरोना गाइसमोन फाननानै दा स्कुटि लाथ'दों आङो एन्ट्रक आं नायनोसै बेनि स्कुटिखौबो आं फाइनेन्सआवसो लादों नालाय इमान बाजेटआ मिलायथ'वाखै जुदि बेनि फाइनेन्सआ जोबनायालागैसो आङो माबा मोनसे साननो हासिगोन आरोना लानायनि थाखाय दा लानो हागोन ना हाया दिनै एंगेला इमान थिग जायाखैबो जानो हागौ माने एसे लोरिदो खोमा आं गोबाव जाबायमोन ना ब्लग बानायैया दिनैसो बानायबाय हेलमेटखौ दिनैसो गानजादों नालाय साउन्डनि क्वालिटि आरो एंगेलफोरा माबायदि फैदों आं हमना मोनाखै आरोना दायो इडिटिंआवसो नायनोसै इडिटिंआवसो हमना मोनसिगोन माबायदि फैदों एंगेला स' जों दा सिमला मोनसिगोन गाइस एकदमबारे लामायाव मोसौ बोरमायानो जोबा आरोना इजाहा फाग्लासो मालायफोरासो लुखोगासिनो जोंलाय माला लुनो हागोनब्रा न'खौलाय बाइक आरोना गाइस खाथिनि ब्लगखौनो नायथ'दो साननैसो गोजानावबो थांनो हाथ'वाखै
माला हायो थांनो थांनोथ' लुगैबाय दं गोसोआ नाथाय मा बुंनो थांनोबो हाथ'वा दा एबार आं थांथारगोन नै बिश्वकर्मा नङाबा बिश्वकर्मानि उनाव आं थांथारगोन मोनसे ना मोनसे जायगायाव थांथारगोन आङो जों सिमला मोनबाय सिमला बाजार दखाना एखिनियावनो आरोना जों दखाना हाबग्रोनि फार्स्टआवनो बेनि उनाव थांसै लोगोनि दखानावबो एसे खामानि दं आंहा फार्स्टआवनो लोगोनि इयाव हाबग्रोनो दखानाव बन्द' बे बन्द' संहैनोमोन जेरावबो बन्द'लै दहायबो जालायाव बन्द' जाबाय स' गाइस दखाना बन्द' उपाय गैया थांनांसिगोन आरोना स' नोंथांमोनखौ आं मा होनदों स' सिमला बाजारखौनो देखायबाय खनसे भितराव हाबनानै नायलांदो नै जा बाजै हटेल दं ओइ नैयाव स' नोंथांमोनखौ आरो उपाय गैया बाजारखौनो खनसे गिदिंना खोन्थायबाय आरोना दखानाबोथ' बन्द' थ' दाहाय लोगो मोनसिगोन होनबा गाइस दसे थाथ'दो बाय बाय मा जाखो बबेयाव इयाव थांनाय नाबाय स' गाइस आसोला इयाव नायनो थांदो इयाव मोनो खोमा होननानै स' दाहाय लोगो मोनसिगोन आरोना गाइसमोन स' गाइस जों दा थांनो ओंखारबाय मोनालायबाय आरोना दखानाव थानाया लोगोनि दखानाव स' गाइस जों दा थांसै लोगोआ दा खिथाब बायगासिनो माने इयाव दखानाव बायगासिनो खिथाब ओमफ्राय दा माने बायगोन मोनाबाय बारा ब्लग बानायलायला दा न'आव ब्लग बेनो दख'ना लोगोआनो ओंखारबाय खिथाबखौ लाखांबाय आरोना थांसै दा जोङो